खुलुमबाय स्टुडियोआव दं आं रबिन बसुमतारी। बिटिआर सरकारनिफ्राय बडलेण्ड महरगिरि बान्था मोननाय महरगिरिफोरखौ मान बावनायजों लोगोसे फोरमान बिलाइ गथायदों बिटिआर सरकारा। थांनाय 28 जानुवारि 2025 इं खालारखालि बिटिआर सरकारा बिटिआर गोरोबथा सानजों सोमोन्दो लाखिनानै बिटिआरनि गुबुन गुबुन आयदानि महरगिरिफोरनो बडलेण्ड महरगिरि बान्था होनाय जादोंमोन। नाथाय बै सानखालि गोबां उसुबिदानि थाखाय फोरमान बिलाइ होनो हायाखैमोन। बेखौ नोजोर होनानैनो बिटिआर सरकारा फोरमान बिलाइखौ होनांगौ होनना थांखि लादोंमन। बे असिलायैनो दिनै बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सामु हाथाइ बिसिडिसिआव साब्रै महरगिरिफोरखौ मान बावनायजों लोगोसे फोरमान बिलाइ गथायदों बर'नि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारी बिथाङा। मख'नो गोनांदि बे बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ बडलेण्डनि गुबुन गुबुन आयदानि आरो हारिनि गासै सा 30 महरगिरिफोरा मोननो हादों। बे फोरमान बिलाइ गथायनाय हाबाफारियावनो 22 नं खख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर', मुसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि पिजु बर' कसारी, मुसलपुर जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि रुपन गयारी, कख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि लोगोसे कख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि गुबुन गुबुन बिफाननि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। थांनाय जितु बिटिआर एकर्ड बे बिटिआर एकर्डआव जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि बैसोगोरा महरगिरि एबा जाय बैसोगोरा महरगिरिफोरा जोंनि बडलेण्डनि गुबुन गुबुन हारिमुआव बिहोमा होलांबाय, कन्ट्रिबिउसन होलांबाय। बिथांमोन गासै सा 30 गोजाम महरगिरि बिथांमोननो बडलेण्ड महरगिरि बान्था मुङै फोसावनाय जादोंमोन। बे बान्थाखौ मोननो हादोंमोन जोंनि नैबे कख्लाबारि समस्ति आरो सालबारि समस्तिनिफ्रायनो। जाय बिथांमोनखौ जों बर' हारियाव हयथ' सिनायि गैया होनबाबो होनद्रायनाय जानाय नङा। आंनि खाथियाव गसंनानै दं जोंहा बिथां आदै पद्मधर बसुमतारी। मोनसे समाव बिथाङा माखासे माने मख'जाथाव मेथाइ रोजाबदोंमोन। जेरैहाय आंनि गोसोआव थानाय बायदियै ओइ सानजारि गथ' मा नागिरदों रथ' आंबो थांफानि नेथ' नेथ' बे मेथाइखौ नै बिथां आदै पद्मधर बसुमतारीया रोजाबदोंमोन। दिनै बिथांबायदि सासे गोजाम महरगिरि आरो जायनिखि बर' हारिनि हारिमुआव बिराद मोनसे गिदिर बिहोमा दं, कन्ट्रिबिउसन दं। दा बिथांमोनखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ जे रिकगनाइज होबाय आरो रिकगनाइज होनानै बिथांमोननो बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ जे होबाय, बेयो जोबोद गोजोनथाव। आरो आङो सासे महरगिरि हिसाबैबो बिटिआर गभर्नमेन्टखौ साबायखर बावहरगोन। आरो बेजों लोगोसेनो खाथियाव गसंनानै दङ बिथाङा आदै राखेब बर', जाय माने बिथाङा एसे माने आनकमन मेथाइ रोजाबो। जेरैहाय निस्सय बयबो खोनादों बिथांनि मेथाइखौ थुमबेला गुरमाइनि बिगुर हे होननाय बे मेथाइखौ बिथाङा रोजाबदों। थ' सासे जोबोर बैसोगोरा सुबुं, जों उन्दै उन्दै समावसो बिथांनि मेथाइखौ खोनादोंमोन। दिनै बिथांनि बे मेथाइआ बर' हारियाव मोनसे माने गागि जानानै थाबाय, खोमथा जानानै थाबाय। थ' बिथांबायदि महरगिरिनो जे बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ होबाय, बेबो माने खोब गोजोनथाव बाथ्रा। आरो बेजों लोगोसे जोंहा आदा लासित बसुमतारी, आं जोंनि जायगानि बाथ्राखौल' बुंदों, लासित स्वरगयारी। बिथाङा जाहैबाय थफ्ला दामगिरि, थफ्ला दामनाय फोरोंगिरि। बिथाङा गुबुन गुबुन समावहाय माने थियेटारफ्रावबो थानानै थफ्ला दामदोंमोन। दिनै बिथाङा थफ्लानि सासे फोरोंगिरि। आरो निस्सय जोंनि गोबां सुबुङा सिनायनो हायो, मिथियोमोन बिथाङा बाजै पुर्निमा स्वरगयारी। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया दा बिथांनिनो फिसाय जाबाय आदा बिथां लासित स्वरगयारी। दा बिथांनो जे जों बे बडलेण्ड महरगिरि बान्थाखौ होनो हाबाय, खोब गोजोनथाव बाथ्रा। जा करेन बसुमतारी आदा दं, बिथाङाबो सासे गोजाम सिफुं दामगिरि। बिथाङा माने खेराइ आफाद दैदेनगिरि। खेराइ आफादखौ, गावनि जायगानि खेराइ आफादखौ गोलाव समनिफ्राय दैदेननानै बिथाङा दिनै नैबे थासारिसिम लानानै फैबाय। थ' बेफोरबायदि बडलेण्ड ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन महरगिरि, गुबुन गुबुन हारि माहारिनि बिथांमोननो थांनाय जितु बिटिआर एकर्ड दे, बे एकर्ड दे खालि बे बान्थाखौ होनाय जादोंमोन। बे बान्थाजों बिथांमोननो 50,000 रांहायबो होनाय जादों। बिथांमोननि 50 रांखौ हयथ' एकाउन्टआव हाबजोब्बाय बयनियावबो। खिन्थु बिथांमोननो माखासे उसुबिदानि थाखाय जितु सार्टिफिकेट, जाय माने मस्ट इम्परटेन्ट, रांनिख्रुइबो बांसिन बेसेन गोसासिन, बे सार्टिफिकेटखौ बिथांमोननो होनाय जायाखैमोन। थ' दिनै बिथांमोननो जोंनि नैबे जायगायाव जायफ्रा बे बान्थाखौ मोननो हाबाय,
बिथांमोननो नैबे सार्टिफिकेटखौ दिनै होनायनि हाबाफारि लादों दा बिथांमोननो बे हाबाफारिनि गेजेरजों बे सार्टिफिकेटखौ होनो मोननानै दिनै माने जोंनि गासै जिखिनि मावनांगौ खामानि बेखौ मावफुंजोबनो मोननानै गोजोननाय मोनदों जियानो जादोला जाहाथे बे सार्टिफिकेटनि गेजेरजों बिथांमोना अराय जुगामि मोनसे सिनायथिखौ मोनबाय थानो हायो बेखौ आसा खालामगोन आरो बेजों लोगोसे नैबेखौनो बुंबावगोन जिहेथु बिथांमोना बोराय बैसो जाबाय हयथ' बैसोगोरा सुबुं जाबाय हिसाबै बिथांमोना इयुननि समावहाय जोंनि आसाम सरकारनिफ्राय होबाय थानाय जितु शिल्पी पेन्सन बे शिल्पी पेन्सनखौबो निस्सय मोनगोन आरो बेबायदिखौ मोननो गोनांब्ला बिथांमोननो नैबेबायदि जा एचिभमेन्टनि जे सार्टिफिकेट दा एवार्ड मोननायनि जा सार्टिफिकेट बे सार्टिफिकेटफोरखौ गोनांथि जायो निस्सय बिथांमोननो नैबे सार्टिफिकेटआ खामानि होगोन दा जियानो जा साफ्रोमबो जायफोरा बे बान्थाखौ मोननो हाबाय बे बान्था मोनगिरि मोननिसिम जोंनिफ्राय गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरो बेजों लोगोसे जायफोरा नैबे सार्टिफिकेटखौ मोनथ'वाखै बेखौ गाबोन समफोरनि गेजेराव जेसेबांखिनि बान्था मोननो हाबाय बिथांनि बे सार्टिफिकेटखौ होनाय जागोन। बावैसो मोनसे बिटिआरआव राजखान्थि हान्जा जोनोम जादों बेयाव बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? जोनोम जायैनि सिगाङावनो सानसेखालि नोंथांमोननि निउसनि गेजेरावनो आं मोनसे कमेन्ट होदोंमोन बे कमेन्टखौ लानानै इउटुबारफोरा आंखौ ट्रल खालामदो दा बिनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर बावनो लुगैदो जे आं मा बुंदोंमोन आरो बिथांमोना मा बुजिनो लादो आरो मानि थाखाय आंखौ ट्रल खालामखो बेनि थाखाय बिथांमोननि खेंफोरथि आरो बिथांमोनखौ साबायखर होनो लुगैदों आरो राजखान्थि आफाद होननानै बुङोबा बै दिनखालिबो आं बुंदोंमोन जे डेम'क्रेसियाव जोंनि भारत हादराव राजखान्थि आफादफ्रा जोनोम लानो हायो बेयाव जोंहा बुंनो लागा बाथ्रा गैया बे बाथ्राखौ आं बुंदोंमोन आं गिबियावनो जोनोम होखांबाय जिहेतु बिथांमोननि राजखान्थि आफादखौ आं गासै जोंनि बिटिआरआव बरायनानै लाग्रोयो आसा खालामो बिथांमोननि राजखान्थि आफादा मोजां मोनसे जौगासारनायखौ जाहाथे मोनो बेखौ आं इसोरनाव आरज गाबग्रोबाय आरो लोगोसे बै दिनखालिनो बे बाथ्राखौबो बुंदोंमोन जे जोंनि बर' ओनसोलाव गोबां राजखान्थि आफादफोरा जोनोम जानायजों लोगोसे माखासे समाजारि आफादफोरा जोनोम जालांबाय नाथाय राजखान्थि आफादफोरा जोरनायाथ' आलादा बाथ्रा समाजारि माखासे आफादफोरानो जोराखै ओंखायनो बे दोलोखौ खुलिनायनि सिगाङावनो बा जोनोम होनायनि सिगाङावनो एसे बिजिरसंनायनि गोनांथि दं होनबावनानै आं बिथांमोनखौ खावलायदोंमोन जाहाथे बिजिरसंनायनि गेजेरजों नैबे जोंनि ओनसोलाव गोदान राजखान्थि आफादखौ खुलियो होननानै बेबायदि बुंदोंमोन दा जियानो जाया मानो बिथांमोना खुलिबाय आं आसा खालामो बिथांमोना जोनोम होखांनायनि उनाव बर' हारिनि बा जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होननानै आं सानो आरो बिथांमोननि कमेन्टफोरनिफ्राय प्रेस मिट होनायनिफ्राय नायनानै नुनो मोनो बिथांनि मुङा अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्ड होननानै बुङो अल्टारनेटिभआ मा मिनिं खोन्थियो आरो सोरनि अल्टारनेटिभ बेखौ आं बारा बुजि मोनाखै खिन्थु नामबो बेयो मोनसे बिमुंबो जानो हायो गेदेर बाथ्रा नङा खिन्थु सोदोबनि जिथु ओंथि बे ओंथिखौ नायबा बिपिएफनिसो अल्टारनेटिभ ना इउपिपिएलनिसो अल्टारनेटिभ ना बिजेपिनिसो अल्टारनेटिभ आं बुजि मोनाखै दा नाम लायोबाथाय सोरनिबा अल्टारनेटिभ होननानै जुदि लालायोबा एसे बिबुङानो मोनसे कन्ट्रभारसि जायो नामा बिदिबो मोनसेबो सानलायलाङो आङो दा बिदि बुंनायखौबो सोरबा सोरबा आरो ट्रलसो खालामलायगोन आरो माने खहा गोलैगोन नामा बिपिएफ आरो इउपिपिएलआ बिथांमोननि जोनोम जानायाव खहायाथ' बोरै गोलैनो दिनैसो जोनोम जादो नङा होमबा 17 बोसोरनि सिगांनि जोनोम जानाय आफादानो जोंखौ खहा खालामनो हायाखै जों सरकार दाबाय दा मैया दाखालिसो जोनोम जानाय आफादाथ' जोंखौ खहा खालामनो हायागोन होननानै आं साना बे समाव हाग्रा महिलारि बिथाङा बुंदों नोंथांमोना फैगौ बिटिसि बिसायख'थियाव जिर' होननानै दिनैसो बुंदों ना 5 बोसोरनि सिगाङाव बुंदों एसे सानना लायनाया दरखार दं मानो होनबाथाय जों सरकार जायैनिफ्रायनो आरो सरकार जानायनि उननि जागायजेननायनिफ्रायनो बिथाङा जोंनि सरकारा थाया थैगोन माबागोन दाखालि बावैसो मोनसे डेडलाइन होबावबाय 31 मार्च नङा होमबा बिदि डेडलाइन होनाया दिनै सारि बोसोर जाबाय हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि सरकारा थाया होननानै मोनसे समायसीमा होनाया दिनै 4 बोसोर खावसे बोसोर जाबाय माने सारि बोसोर जाबाय आरो दिनैसिमबो जों थैयासै पजिसनखौथ' गावबा दोननो हायो जेब्ला रिजाल्टआ मोनगोन अब्लाथायसो मिथिलायगोन नङा होमबा 3rd पजिसन जागोन ना 4th पजिसन जागोन ना 1st पजिसनाव थागोन दा दिनै नोंथांमोना नायबा नुनो मोनो
UPPL दोलोआव बिथांनि माखासे माने गोख्रों दैदेनगिरि जाय समनि BLTनि समनि दैदेनगिरिमोन BFनि समनि दैदेनगिरिमोन गावजों थाफानाय नङा होमबा बैदि दैदेनगिरिफ्रा जोंजों मोनसे एकदम हाइ प्रफाइलनि दैदेनगिरिफ्रा जोंजों UPPLआव फैबाय आरो आद्रा थानाय हाइ प्रफाइल बिदिन्थि हिसाबै डक्टर अनजालि दैमारिखौनो बुंनो हायो जों बिथाङाबो मोनसे गोदानहाय राजखान्थि आफाद दानानै लाबाय दा अब्ला BPFआव सोर थाबावखो आरो इलेक्सना खाथि सफैसिगोन खाथि सफैथारबा नुबावगोन थाखानाय जिखिनि MCLAफोर दं थाखानाय दैदेनगिरि बिथांमोननि दैदेनगिरिफोर दं बिथांफोराबा मा अबस्थायाव दं आरो मा सोरजों मा सोमोन्दो लाबाय दं बेखौ एकदम इलेक्सननि खाथिथारावसो मिथिगोन होननानै आं सानो अब्ला बिथाङा 3rd पजिशन 4th पजिशनाव दोननाय जोंखौ फोथैसिगोन होननानै डेडलाइन मोनसे होना दोननाय तारिख मोनसे होना दोननाय बैफोरखौ नोंथांमोना जोंनि BTCनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि खाथियाव आबुङै फोरमान जागोन गावखौनो बिथांमोना रोखायै फोरमान होना लागोन होननानै आं फोथायनाय दं थांनाय 28 जानुवारि खालि BTR एकर्डखौ सोमोन्दो लाखिनानै BTC सरकारनिफ्राय जोंनि BTCनि गुबुन बिथिंनि रोंगौ रागौ सुबुंफोरखौ बान्था मोनसे फोसावनाय जादोंमोन आरो बै दिनखालि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो दंफैयोमोन आरो बिनि आखाइजों मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि जिखिनि बान्था बे बान्थाफोरखौ रानना हरनाय जादोंमोनबाबो नाथाय जिखिनि फोरमान बिलाइ बे फोरमान बिलाइखौ गथायनो हाजोबनाय जायाखैमोन माखासे मानि खामानि उसुबिदानि थाखाय दिनै जों गुबुन जायगाफोरजों लोगोसे कक्लाबारि समस्ति बा सालबारि समस्ति हिसाबैबो खुगा मेथाइ बा हारिमु आयदानि दैदेनगिरि बिथांमोना बै समाव बान्थाखौ मोननो हादोंमोन आरो जों दिनै गोबाव समजोंबाबो बिथांमोननि जिखिनि फोरमान बिलाइ बे फोरमान बिलाइखौ गथायनाय हाबाफारिखौ नैबे साम' हाथाइ VCCनि मावख'आव जों लानाय जादों जोंनि ओनसोलनिफ्राय 7 बान्था मोनगिरिया मोनदोंमोन कक्लाबारियाव 2 आरो सालबारि समस्तियाव 2 बिथांमोन 7खौ लानानै नैबेयाव बान्था होनाय जादों बे लेखायैनो दिनैनि नैबे मेलखौ खालामनाय जादों आरो लोगोसे आं आसा खालामो आरो बिथांमोननियावबो सोंनानै नायदों जे बान्थाजों लोगोसे 50,000 रां होनाय जादोंमोन बे 50,000 राङा हाबगोन ना हाबाखै आं बिथांमोनाव सोंनाय जादोंमोन अब्ला बिथांमोना बुंदों जे 7नियाबो 50,000 राङा हाबबाय नाथाय जों फोरमान बिलाइखौसो मोनाखैमोन दिनै मोननानै जोबोर गोजोननाय मोनबाय होननानै बिथांमोना बुंदों आं बिनिफ्राय बेखौल' बुंनो नागिरदों जे BTR सोरखारा बा मानगोनां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा हारिमु आयदाखौल' नायालासिनो गेलेनाय सोलोंथाइ बा मोनफ्रोमबो बिथिङाव जों जायनि गेजेरजों जों समाजखौ मोनसे गोजौ फारसे दावखोहोनो हायो बा फोसाबलांनो हायो बेबायदि बिथिङाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोंनि ओनसोलनि सुबुंफोरखौ नैबायदि बान्था होनानै बिथांमोनखौ थुलुंगा होनायजों लोगोसे इयुन जोलैफोरखौ जि उत्साह जगायनाय बेयो थारैनो मोनसे मोजां हाबाफारि जादों होननानै आं सानो आरो बिथांमोनखौ आदर्श लानानैनो हारिमु बिथिङानो जा सोलोंथाइ बिथिङानो जा बा थुनलाइ बिथिङावनो जा मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोननि आदर्शजों फैबाय थानाय इयुन जोलैफोरा मोनसे बिथांमोननि असिलाजों आवगायलांनो हागोन होननानै आं फोथायो आरो आं इयुन जोलैफोरखौबो खावलायो जाहाथे बिथांमोननि जिखिनि थांखि आरो नोजोर बेखौ नोजोर बोनानै बा सिगाङाव दोननानै जों जाहाथे मोनफ्रोमबो बिथिं फारसे जों आवगायलांनो हायो मानोना दिनैनि बे बड'लेण्ड बान्था राननाय एबा सार्टिफिकेट राननाय मोनसे बे फोरबोआव दैदेनगिरि आरो बोसोनगिरि बिथांमोन जोंहा फैला बरगयारि आरो मेन्देला ब्रह्म लोगोसे कक्लाबारि समस्तिनि MCLA मन्थु बसुमतारी बर' लोगोसे रायजो राजा आरो VCDCनि दैदेनगिरि बिथांमोन आं बारा बुंनो सानाखै माने आरो बिदि सोंथि आरो फिननायाव बारा जिहेतु मोनबोआखै जेला आं खोब गुसुङैनो बुंगोन जाहाथे गोरोन्थि जाब्ला निमाहा दिनैनि नैबे मोनसे गोथार फोरबोखौ लानानै आं हिसाबै नैबे हारिमु बिथिंजाय बर' हारिनि जा हारिमु बे हारिमुखौ आं खोब गाहाय आरो फिसा मानसि हिसाबै 1960निफ्राय आबै आबौमोननिफ्राय जुरिनानै गावनि हारिमुनि देंखोनि गेजेरजों जा हागौ बे बर' हारिया जायबो अनुस्थानखौ लानानै हारिखौ गायसंनो थांनाय अनुस्थाननि धौनि गेजेरजों आंनो गावनो लिरनानै गावनो देंखो होनानै खनबोबाय थादों आंनि खाफालाव
बधय नैबे आंनि मेथाइफोरा खुगा मेथाइफोरा हारिनि सुबुं मेथाइफोरा बधय हारिया मोनसे नैबे बुहुमाव एबा हादोर नां जितु जौगाखांनाय जितु हाबाफारियाव जा लांगा जायगा दंमोन बे लांगा जायगायाव बधय आंनि मेथाइनि देंखो एबा मेथाइयाबो बधय हारिखौ गायसंनाय एसे जरायदेरदो नामा आं बेखौ सानना लानायनि गेजेरजों थैथां आंनि जा मेथाइ खननाय बे मेथाइ खननायखौ गेजेर गेजेर माखासे अभाब एबा अभिजुगनि गेजेरजोंब्लाबो गारबोआखै बा हयथ' नागाराखै ओरैनो जिखुनु अनुष्ठान प्रतिष्ठान बा हयथ' साहित्य सभा बाथौ धोरोम बा हयथ' हारिमु बेखौ लानानै आं हारिनि माखासे अनुष्ठाननि गेजेरजों हारि गायसंनो थांनायनि हाबाफारियाव फैफाबाय थादों दा बोराय फैबाय दिनै बेखौ मावबोनायनि गेजेरजों एबा माखासे हेफाजाब होबोनायनि गेजेरजों जा आंनि जितु नैबे बैसोनि समाव दिनैनि जितु गोथार फोरबोखौ खालामलांनायनि गेजेरजों आं जे बड'लेण्ड हारिमु बान्था बे बान्थाखौ मोननो हाबाय आं जोबोद गोजोनो बे बान्थाखौ बाक्सा जिल्लानि जानानै जाय बिबानगिरि एबा गेदेमाफोरा जोंनो एबा आंनो होनो हानाय एबा होदों बिथांमोनखौ आं सिगाङैनो आंनि गोसो गोरबोजों शुभेच्छा एबा सिबिनाय एबा खुलुमनाय बावग्रोहरबाय लोगोसे दिनैनि निजाथ' फोरबोनि गेजेरजों जा लास्ट हारिमुवारि हिसाबै मानसिया जोबलांबाबो जाहाथे मोनसे जारिमिन हिसाबै गायसंना थानाय स्थायी जितु दलिल बे दलिलखौ बिथांमोननि गेजेरजों बिटिसि अफिसनि दैथायगिरिफोरनि गेजेरजों मोननो हाबाय बे आंनि थाखाय बिराद गोजोनथाव जादों लोगोसे बे जितु फोरबो बे फोरबोआ जाहाथे थाबाय थाथों बिटिसि एबा हारिखौ गायसंफुंनाय सिम नैबे जिथुनिखि बान्था होनाय बे बान्था होनाय सार्टिफिकेट होनाय जारिमिनारि जितु दलिल सासे कालचारेल एबा हिल्पि मानसिखौ जाहाथे दलिल खालामना गालांनो हानाय बे जोबोद मोजांनि बाथ्रा जादों आरो हारि एबा सोरबा सासे हिल्पि एबा हारिमुवारिनि थाखाय जोबोद मोजां गनायथाव आरो अरायबो बे फोरबो एबा अरायबो बे हाबाफारिया थाबाय थाथों आरो दैदेनगिरिफोराबो बिथांमोना दिनै सारा जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे बे सिस्टेमजों बे हाबाफारिजों थुलुंगा होनायखौ आं आरोबाव गोजौयैनो गोग्गोमैनो आं बाख्नायबावदों जाहाथे जै मै आं दिनैनि जितु फोरबोनि गेजेरजों बेखिनि फोरबोनि गेजेराव आंखौ जिथुनिखि नैबे जिबन्थ जिथुनिखि सार्टिफाइड अर्थात नैबे मान होनाय सार्टिफिकेट बेखौ आङो गनायनायनि गेजेरजों गोजोननायनि गेजेरजों दिनैनि नैबे हाबाफारियाव फंनैसो सोंथिनायखौ आङो फिन होनानै माबाफोर गोरोन्थि जाबोनो हागौ बेखौ आङो बुंनानै बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनानै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।